खुलुमबाय बिग ब्रेकिं निउज जुलाइनि सेथि हप्तायावनो बिटिसिनि बिसायख'थि जानो हागौ। जिल्ला मोनब्रैयावबो जिल्ला बेंगिरिया गोबां दोलो हानजाफोरनिफ्राय लाबाय गोबां बानबुंथाय आरो बे सप्तायावनो बिसायख'थिनि सान फोसावनो हागौ। बारायनो हागौ भट होग्रा सेन्टारफोरखौ आरो भट होनाय समाव सुबुं जानगारखौ नोजोर होनाय जागोन। सेनिटाइजारनिबो राहा खालामनाय जागोन भटिं सेन्टारफोराव आरो कर'नानि थाखाय बिटिसिनि बिसायख'थिखौ गोबां साननि थाखाय फावसायनानै दोनथ'नाय जादोंमोन। जुलाइनि सेथि हप्तायावनो बिटिसिनि बिसायख'थि जानो हागौ। जिल्ला मोनब्रैयावबो जिल्ला बेंगिरिया गोबां दोलो हानजाफोरनिफ्राय लाबाय गोबां बानबुंथाय जुलाइनि सेथि हप्तायावनो बिटिसिनि बिसायख'थि जानो हागौ। बिग ब्रेकिं निउज जुलाइनि सेथि हप्तायावनो बिटिसिनि बिसायख'थि जानो हागौ। जिल्ला मोनब्रैयावबो जिल्ला बेंगिरिया गोबां दोलो हानजाफोरनिफ्राय लाबाय गोबां बानबुंथाय आरो बे सप्तायावनो बिसायख'थिनि सान फोसावनो हागौ। बारायनो हागौ भट होग्रा सेन्टारफोरखौ आरो भट होनाय समाव सुबुं जानगारखौ नोजोर होनाय जागोन। सेनिटाइजारनिबो राहा खालामनाय जागोन भटिं सेन्टारफोराव आरो कर'नानि थाखाय बिटिसिनि बिसायख'थिखौ गोबां साननि थाखाय फावसायनानै दोनथ'नाय जादोंमोन। जुलाइनि सेथि हप्तायावनो बिटिसिनि बिसायख'थि जानो हागौ। जिल्ला मोनब्रैयावबो जिल्ला बेंगिरिया गोबां दोलो हानजाफोरनिफ्राय लाबाय गोबां बानबुंथाय जुलाइनि सेथि हप्तायावनो बिटिसिनि बिसायख'थि जानो हागौ।